दंखायो 100% ग्यारेन्टि होयो जों जब प्लेसमेन्टनि कारनाव एब्रड आरो इन्डियायावनो बोथआवनो जोङो कर्सफोरखौ लायोब्ला सब समाय 100% प्लेसमेन्टखौ जों नायनांगौ जायो नङाब्ला फैसा गारनानै कर्स लानानै जुदि प्लेसमेन्ट मोनाब्ला मा मावनानै जानो आरो ओरैबायदि जायो किसुमान एजेन्टनि थ्रुयै थांसिगोन एजेन्टआथ' नोंखौ हरगोनल'सो एजेन्टआ हरबाय गाव फैसा मोनजाबाय जाबाय खिन्थु बे मेडामा गावनो स्टाफखा जोंनि ओंखायनो गथ'फोरखौ गाव स्कप होयो आरो बर' गथ'फोर बिरादनो जायफ्रा न'खराव गैया बिसोरखौबो गावनो लननि मानि बेबस्थाखौ बानायना होनानै फोरोंदों लनाबो ओरैबायदि बेलेगावबो बिदिनो माने नों साख्रि मोनबासो बेखौहाय दाननांगोन आरो 100% प्लेसमेन्ट ग्यारेन्टि मेनेजमेन्ट हटेल मेनेजमेन्टबो दं गासिबो फार्मासि लाइन बेनिफ्राय बेखौ बबेयाव मोनगोन होनोब्ला आं दा उदालगुरियाव दंफैयो बे उदालगुरि टाउननि मोनसे रिजनेल अफिस बेनो जाहैबाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसन्स बेयाव मा दङ नै बेखौ नायनानै लानो हागोन कर्सेस अफार नार्सिंनि थाखाय जिएनएम बिएससि नार्सिं पोस्ट बेसिक बिएससि नार्सिं एमएससि नार्सिं डि फार्म बि फार्म फार्मासि लाइन मेनेजमेन्टनि थाखाय मा दं नै नायदो दा बेखौहाय माबोरै जगाजग खालामनानै फरायहैनो हागोन नैबे एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसन्सनि गेजेरजोंहाय नोंथांमोन आङो डिटेल्सखौ होनो थांगासिनो दं दे स' जोङो हाबलांनि बेयावहाय अफिसा महाय बेयाव उदालगुरि गलमा मेन टाउननि गलमा एरिया ना मा होननांगौ आदसा बेनिफ्राय ओरै हाबलांनांगौ बेयावनो दङ जाहैबाय बिथांमोननि अफिस फैनानै हाबबोनानै ओरै लेफ्ट साइडजों हाबनांगौ गोजौआव नैबेबो दंखायो नै बेनारा माबा खामानि मावगासिनो दं जानांगौ दावरावनो माथो येस नैबेनो जानांगौ नै रयेल डोर्स एजुकेशनेल कनसालटेन्सि नैबेनो जाहैबाय अफिसानो दे गोजोन्थों बे मेडामखौथ' सोरबा सिनायखाबाय बे जाहैबाय आदा सासे ओमफ्राय नैबे मेडामनि हासबेन्ड दा बेनिफ्राय नैबेयावबो नुगोन अफिस एड्रेस नैबे रिजनेल अफिसनि बे जाहैबाय रयेल डोर्स एजुकेशनेल कनसालटेन्सि नैबे जाहैबाय बे उदालगुरिनि अफिस आरो बे अफिसनि एड्रेसा नैबेनो नै ओमफ्राय बेनिफ्राय बिथांमोना हरगोन नैबे एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसन्स बेंगलराव हरगोन जाहैबाय बेनिफ्राय माखासे डिटेल्सखौ आरोबाव जों मेडामनिफ्राय लागोन नोंथांमोना नायलांब्लानो डिटेल्सखौ मोननो हागोन नैबे मेडामानो जाहैबाय नैबे रयेल डोर्स एजुकेशनेल नैबेनि बे डिरेक्टर मेडामा बेनिफ्राय नैबे मेडामनि मुङानो जाहैबाय मेडाम निशा दैमारि ओमफ्राय दा मेडामनिफ्रायनो जों माखासे प्रसेस मा फेसिलिटि बेफोरखौ जों मिथिनानै लानायसै जा मेडाम दा बेवहाय फरायनो गोसोब्ला सुबुंफोरा मा फरायनाय जानांगोन बिसोरो एचएस कमप्लिट खालामनांगोन हायार सेकेन्डारियाव ओमफ्राय दा फिल्डआ दङ मेडिकेल फिल्ड दङ ओमफ्राय हटेल मेनेजमेन्टनि दङ ओमफ्राय बे मोननै फिल्डआव एचएस कमप्लिट खालामनानै जुदि पार्सना मोजांब्ला मेडिकेल लाइनाव जइन खालामनो हागोन पार्सेन्ट मोजां माने माबायदि पार्सेन्टआ जोंनि एसटि फोरनिथ' एसे खमबाबो जायो बेनिफ्राय बेकग्राउन्डआ साइन्सनि जानांगौ ना माबायदि मा मिडियामनिफ्राय फैनाय मेडिकेल लाइनाव नार्सिं लानो हागोन साइन्सनि बेकग्राउन्डबाला बिएससि नार्सिं लानो हागोन 4 years कर्स आरो बेयावहाय 40 एबाभ जानांगोन पार्सना ओमफ्राय आर्ट्सनि बेकग्राउन्डआवबाला जिएनएम लानो हागोन 3 years कर्स बेयावब्ला 35 एबाभ जानांगोन पार्सना फर एसटि खिन्थु जेनेरेलबा 40% एबाभ नांगोन आरो ओमफ्राय हटेल मेनेजमेन्टनिब्ला पार्सनजों खोथा गैया जायबाबो एडमिसन लानो हागोन हटेल मेनेजमेन्टआव जोंहा डाइरेक्ट जब प्लेसमेन्ट दंखायो 100% ग्यारेन्टि होयो जों जब प्लेसमेन्टनि कारनाव एब्रड आरो इन्डियायावनो बोथआवनो इभेन मेडिकेल लाइननियाबो जों इन्डिया आरो एब्रडआव बोथआवनो जों 100% जब प्लेसमेन्ट होयो बेनिफ्राय मेडिकेल लाइनावनो फार्मासिनिबो कर्स दङ ना दङ बेनि थाखाय एन्ट्रियाव माबायदि मानसिया सुबुङा मोनो बि फार्मासि डि फार्मासियावबो साइन्सनि बेकग्राउन्ड जानांगोन बेयावबो पार्सना 40% एबाभ जानांगोन बि फार्मनिया 4 years कर्स डि फार्मनिया 2 years कर्स डिप्ल'मा अफ फार्मासिनि आरो जोंना बिभ'क कर्स दङ बिभ'क कर्सआव जोंहा 3 years कर्स दङ दा सोरबाफोर जुदि 3 yearsखौ आं कमप्लिट खालामा होनबाबो फर्स्ट इयार 1 yearखौ लानो हायो डिप्ल'मा कर्स आरो सोरबाफोर जुदि आं सेकेन्ड इयारबो खालामगोन होनबाला सेकेन्ड इयार एडभान्स डिप्ल'मा कर्सखौ लानो हागोन बा सोरबाया जुदि आं 3 yearखौनो कर्स कमप्लिट खालामगोन बिभ'कनि होनब्ला 3 yearsखौनो कमप्लिट खालामनो हागोन जोंनियाव आरो दोङो बिइ कर्स एमटेक एमबिए एमसिए एमकम आरो गोबां बिदिनो कर्सेस दोङो जायफोरा
बेबायदि कर्सफोरखौ लानो सानदों जोंखौ बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन जों गाइड खालामगोन बबे कर्सआ बेसेबांखिनि टाइम नाङो VBOC-नियाथ' जों एराउन्ड इन्डिया 5 स्टार 3 स्टार हटेलनिफ्राय स्टार्ट खालामगोन दा बेखौ खालामनानै जुदि 3rd इयार डिग्री कमप्लिट खालामोब्ला जोङो एब्रडाव डाइरेक्ट माबा प्लेसमेन्ट होगोन 100%। बेनिफ्राय मेडिकेल लाइननि प्लेसमेन्टआ मेडिकेल लाइननियाबो सेम जोङो एराउन्ड इन्डियायावनो प्लेसमेन्टखौ होगोन आरो जायफ्रा गभर्नमेन्ट जबावबो एप्लाइ खालामनो हागोन प्राइभेट आरो गभर्नमेन्ट जब बथा एप्लिकेबल ओमफ्राय बेनि उनाव जोङो एब्रडावबो प्लेसमेन्ट होनो हागोन। बेनिफ्राय मेडाम सोरबा बायदिया फरायनो गोसो बा गार्जेनफोराबो फोरोंनो गोसो ना नाथाय सोरहाबा फाइनान्सियेलि उइक थायो दा बेफोरनि बेलायावहाय एसे सापर्ट मोननायनि माबा बेबस्था दं नामा? जुदि मेडिकेल लाइनाव नार्सिं कर्सफोर खालामोब्ला स्टुडेन्टसफोरा हेल्प लानो हायो एडुकेसन लन थ्रु बेंक जायफोरा फाइनान्सियेलि प्रब्लेम बिसोरो लननि फुल सापर्ट मोनगोन जों एसिस्ट खालामगोन। बेबायदिनो जोंनि मानसिफोराथ' फ्राय गोथौ गामिनि सुबुंफोरा माखासे गाइडेन्स मोना बेनिफ्राय बिसोरो फ्राय जायो जोंनि मानसिफ्रा बर' मिडियाम बेकग्राउन्डनि जायो फ्राय बिसोरनो गाइडेन्सखौहाय नांगौ जायो दा बेफोरनि थाखायनो जाय सुबुंफोरनि गार्जेनफोर बा गामिफोरावहाय एसेबां गाइडेन्स गैया एजुकेसननि बेलायाव बबे लाइनजों थाङोब्ला माने फिउचारावहाय नोंहा मोनसे पारमानेन्टलि सेटल जानायनि एस्टाब्लिश जानायनि मोनसे लाइन बे लाइनजों थाङोब्लासो जोङो सेटआप जाहैनो हायो दा बेनिखाय माबायदि कर्सखौ लानांगौ आरो कर्सखौ लानायावहाय जोंनो सापर्ट नांगौ दा बेफोरखौ सापर्ट होनो थाखायनो नैबेफोरबायदि माखासे कनसालटेन्सि एजेन्सि आरो बे गुबुन नङा जोंनि बर' सुबुङानो उदालगुरिनो मेडाम मोनना दा बिसोरो बेबायदि सापर्ट खालामगासिनो दं गोबां माने स्टुडेन्टसफोर बिथांमोना एनरल खालामहरबाय बेनिखायनो आङो बुंदों जुदि नोंथांमोननिफ्राय सोरबा बेकग्राउन्डआ जुदि मिडियामा इंलिश मिडियामब्लाबो बर' मिडियामब्लाबो आसामिस मिडियामब्लाबो एनि मिडियाम बे एक्सेप्ट जायो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन बेजों लोगोसे जोंनि मानसिफोरहा माने एसेबां फाइनान्सियेलि साउन्ड बा फाइनान्सियेलि गोनां थाया नाथाय फिसाफोरखौ बा गाव बेक्तिफ्रा फरायनो गोसो जायो दा बेफोरनि बेलायावबो 100% नङा नाथाय लननि बेबस्था स्टुडेन्टस लन बेखौ माबोरै मोननो हायो बेखौबो बे कनसालटेन्सियानो बिथांमोनानो बेखौहाय सापर्ट खालामगोन गाइड खालामगोन माबायदिहाय खालामनांगौ बेनिफ्राय बे निसा मेडामा जाहैबाय बे एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसननि मेडामा जाहैबाय एमप्लयिखा एबा स्टाफ आरो बेजों लोगोसे जोंनि ओरैनि स्पेसियेलि नर्थ इस्ट आरो जोंनि नैबे बिटिआर हालामावहाय माने जोंनि ओरैनि गथ'फोरखौ फरायनो गोसो जानायफोरखौ हेल्प खालामनो थाखायनो नैबे रिजनेल अफिसखौहाय बानायनाय जादों नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय आरो गोजाननिब्लाबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन स्क्रिनावनो कन्टेक्ट नाम्बारा दंबाय थाखायो ओमफ्राय नैबाव सासे आब' दंफैयो आब'आ मा एडमिसन खालामफैदों रायलायनो फैदों बबेनि गान्दालङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो माने खबर लानो फैदों आरो मिथिनानै ओमफ्राय ओरै दङ सासे आदा दङ नैबे उदालगुरिनिनो सासे इन्टेलेक्सुवेल बिथां आदा गेवलां दैमारि आरो ओमफ्राय बेबायदिनि बेलायाव इडुकेसननि बेलायावहाय नोंथाङा माबायदि मोनो आरो दानि इउथ्सफोरखौहाय माबायदि जाजानो लुबैबा माबायदि जानांगौ नोंथांनि मोन्दांथिनिफ्राय खुलुमबाय सोमदोन बरगयारि इउटुब चेनेलनिसिम सेथियावनो आरो आं बेखौनो बुंनो नागिरगोन दिनैनि दिनाव जायफोरा मेट्रिक पास खालामनायनि उनाव हायार सेकेन्डारि पास खालामबाय जायफोरा आर्ट्स स्ट्रिमखौ लानानै आर्ट्सआव फरायनानै हायार सेकेन्डारि पास खालामबाय बिथांमोन बायदिया दिनै जुदि न'आव ओरैनो थादोंब्ला गामियाव ओरैनो दङब्ला जेबो साख्रि बाख्रि मोनथ'वाखै बेनिखाय न'आवबो जेबो थाखा फैसानि बेबस्थाफ्रा जुदि उइकब्ला दुरबलब्ला नैबे एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउट बिथांमोना मोनसे स्कप होदों जे बेयाव मोनसे प्लेटफर्म बनायनानै होदों बिथांमोना स्कपखौ गोरलैयैनो मोननो हाया नोंथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोना बे सुबिदाखौ लानो हागोन आरो जोङो आसा खालामो जे गुबुन गुबुन ओरैनो बेकार थास्लायस्लाय बे जुदि नार्सिं कर्सखौ जुदि दिनैनि दिनाव खालामोब्ला दिनैनि दिनाव गोबां हस्पिटालफोर दंसै बेफोरबायदियाव साख्रि मावनानै जोङो गावनि जिउखौ गोरलैयैनो खुंनायनि मोनसे लामाखौ जोङो मोननो हायो बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनानै आंनि बुंनो गोनां बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'बाय हामबायसै।